नै राइडार्सफ्रा बिथांमोना थुरानिफ्राय फैदों नै 26 राइडार दा बेवहाय आङो लोगो मोनदों ओमफ्राय दा बेवहाय माबायदि प्रग्राम जागोन दा नैबे राइडार्सनि बे प्रग्रामाथ' जोंना बेयो खुलुमबाय लोगोफोर 5 बड'लेण्ड राइडार्स मिट बियो दायो 5 एडिशन जाबाय जों बेखौहाय गल्डेन लिंगुरा दा हस्ट खालामदों दा बियो दिनैनिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो दा 4:30निफ्राय ओमफ्राय गोबां राइडार्सफोर फैगोन दा बाहागो लाफैनो हादों जोङो 600 जोङो रेजिस्ट्रेसन खालामनायखौ जोङो मोननो हादों आरो जोङो बुंनो हायो जेरै नेपाल भुटान आरो ओरै सिक्किम दार्जिलिं नर्थ इस्टआवथ' थाजोब्बायानोसै माखासे सफैनो हायाखैब्लाबो जेरैहाय जोङो मिज'रामखौहाय मानिपुरखौ जों बुंनो हायोना मानिपुरनि सिटुवेसना दासिमबो जोबाखै थेवबो मोखांनिया साफा सानै फैनो हागौ दा बेवहाय मोनबैसे कान्ट्रिजोंहाय लानानैहाय बेवहाय साबैसे राइडार्स गेदारिं जागोन आं दहाय सिगाङाव बुंबाय 600 ना आच्छा दा गुबुन जायगानिफ्रायबो माने गोजान जायगानि राइडार्सफ्राबो बेवहाय ज' बाहागो लालायगोन ने आच्छा दा बेवहाय बे प्रग्रामखौ लानायजों लोगोसे मा कालचार प्रग्रामफोर लानाय जागोन नामा कालचारेल श' दङ जोंनि बागुरुम्बा डेन्स दङ बियो दा 4:30 जागोन 4:30 ओमफ्राय नेपालिनिबो दङ फारसेथिं ओरै एसामिसनिबो दङ दा बेवहाय राइडार्सनि अनगायै गुबुन पाब्लिकना बेवहाय हाबनानै नायनायनि सुबिदा दंना गैया बिदि बे मोनसे राइडार्सनि जथुमनायसोथ' बेवहाय नन राइडार्सफोरा बेवहाय एन्ट्रि गैया आरो गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मिथिनायनि थाखाय थेंक इउ थुरानिफ्राय फैदों आरोना बेबायदिनो एकदम थुरा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आरोना नै बेबायदि थुरा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों नै ओरैहाय ब्रादारमोन एकदम राइडार्स प्रग्राम ओरैहाय नै बेबायदि ओरैहाय गोजान जायगानिफ्राय फैदों आरोना राइडारफ्रा दा बेवहाय ओरैहाय एकदमबारे नै बेबायदि First of all, we want to thanks to all the brothers and sisters coming from different places across the country. We want to warm welcome to each and everyone here in the 5th edition of Boroland Riders Meet. Boroland Riders Meet is hosted by a Golden Rangus Motorcycle Club, and this is what is the venue? iPoly, the venue for Boroland Riders Meet. So far, we have almost 600 plus riders have registered for this Boroland Riders Meet, and we are glad to see all the riders with the different different place, different cultures, and they are coming together to share same passions, that is riding brotherhood. And we are here to give a best hospitality to all the members and the brothers who are coming from the different places. Love you all. Thank you brother. दा नै बेवहाय बिथाङा रोखायै खोन्थाबाय दा गुबुन कान्ट्रिनिफ्रायबो फैदों दा बेवहाय बेबायदि राइडारनि प्रग्राम आरोखि नानै लादो दा बेबायदि आरोखि नानै